BTR नि रायजो राजा नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरग्रोबाय। रायजो राजा नोंथांमोन, दानि गोदान सरकारा दिनैसिम इसि मिटिं लानाया खेबनै जाबाय। दा आङो सासे लाइमोन हिसाबै बिथांमोननि दैदेननायाव जायनाखि खामानि जाबाय थादों बेखौ अबजार्भ बानायबाय थादों। दा बिथांमोना माने हाग्रामा महिलारि सार बिथां दैदेननाय दोलो BPF दोलोआ थांनाय बिसाखथियाव माखासे गेरेन्टिफोर होदोंमोन। बे गेरेन्टिफ्रा जाहैबाय बयनोबो हा पाट्टा होनाय, लाइमोनफोरनो बोसोरे 100 कौटि रांआरि अनसुंथाइ होनाय, आइजोफोरनि थाखाय 40 कौटि होनाय, सेनियर सिटिजेन आरो बेंगुराफोरनो थाखाय 10 कौटि होनाय आरो गोरिब गुन्द्राफोरनि जौगानायनि थाखाय 50 कौटि होनाय। दा इसि मिटिंआ खेबनै थांबाय, नाथाय बिथांमोन गेरेन्टि होनायफोरनि गेजेराव जोङो मोनसे खोथाखौ मैया हाग्रामा बिथांनिफ्राय जिहेतु मैया इसि मिटिंनि उनाव मिडियानि बिथांमोनजों सावरायनाय मोनसे हाबाफारि लादोंमोन। जेब्ला बिथाङा मिडियानि बिथांमोनजों सावरायदों, बै समाव बिथाङा 100 कौटि रांखौ होसिगोन होननानै फोसावदों। खिन्थु आंबो मोनथिजोबाखै दै, बिथाङाबो क्लियारलि खोन्थाजोबाखै, गावनो बुंखादों जे माखासे खोथाखौ खोन्थाजोबनो हाया होननानै। दा 100 कौटि रांखौ होगोन होननानै बुंदों। माखासे डिपार्टमेन्टनि नाम लादों बिथाङा माने लाइमोनफोर मोजां मोननाय डिपार्टमेन्टफोर जाहैदों। बेफोरनो जाहैबाय हेन्डलुम, फिसारि, इन्डास्ट्रि, फिगारि, सेरिकालचार। बै डिपार्टमेन्टफोरखौ लाइमोनफ्रा मोजां मोनो जाहैदों। ओमफ्राय बै डिपार्टमेन्टफोरनोनो माने 100 कौटि रांखौ हरसिगोन आरो। माने बिथाङा बावैसो सान सिगां जे EM फोर होदों, बै EM फोरनो गासै 13टा डिपार्टमेन्टखौ होदोंमोन। गाव 27टा डिपार्टमेन्ट लादों आरो। माने गावनो बांसिन लाहैबाय, गुबुन 13 जननो माने डिग्री शिफ्टखौ लाफानानै 13 जन जायोथ', 13टा डिपार्टमेन्ट होदों आरो। दा गाव 27टा लानाया बै हाग्रामा बिथाङा जे जाय डिपार्टमेन्टफोरखौ लाइमोनफ्रा साबसिन मोनो होनदों, बै डिपार्टमेन्टफ्रा गावनाव दंजोबो आरो। माने बे 100 कौटिखौ गावनि डिपार्टमेन्टआवनो हाग्रामा बिथाङा लाजोब्बाय आरो। अके, जेबो बुंनांगौ गैया। प्रमद बर' सारनि आमोलाव जेरैबायदि लाइमोनफोरनि जौगानाय खामानि जादों, नोंथांनि आमोलावबो जौगानाय जानांगौ होननानै आङो BTRनि रायजो राजानि जानानै नोंथांखौ बुंगोन, खावलायगोन। प्रमद बर' सारनि आमोलावथ' गोबां लाइमोनफोरनि जौगानाय खामानि जादों। बिथाङा गोबां मिशनफोर लादों। गासै नोङो फ्लेगशिप स्किमफ्रानो 40टानि बारामोन। माखासे मिशनफ्रा जेनेबा पिग मिशन, सेरिकालचार मिशन, लाइभलिहुड मिशन, हेन्डलुम मिशन, बिदि मिशनफोर लानानै लाइमोनफोरनि जौगानायनि खामानिखौ मावलांदों आरो। ओमफ्राय नोङो जिहेथु जोंनि बड'लेण्डआव खेलाखौ बिराद मोजां मोनो रायजो राजाफ्रा, नोङो साइ स्टेडियामखौहाय FIFA स्टेन्डार्ड खालामदों, वर्ल्ड क्लास खालामदों प्रमद बर' सारनि आमोलाव। स्पर्ट्स एकाडेमिबो बानायदों। नोङो हौवासाफोरनि थाखाय बिन'द ब्रह्म रेसिडेन्सियेल एकाडेमि, हिन्जावसाफोरनि थाखाय बिरगोस्रि सिख्ला रेसिडेन्सियेल स्पर्ट्स एकाडेमि, आरो 12टा बिर सिलागां स्टेडियाम बानायदों। बिराद गिदिर गिदिर खेलाफोर खुंदों, जेरै ISPL, सन्टोष ट्रफी, दुरान काप आरो CEM काप। CM कापखौथ' नों भारतनि गिबि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिजियाबो बिराद बाख्नायदों। माने बिराद मोजां जाखादों नालाय, दा बे आरो। ओमफ्राय नोङो लिड फेस्ट, नलेज फेस्टिभेल, बेफोरथ' नों लाइमोनफोरखौ जौगाखांनाय बा थुलुंगा होखांनायनि हाबाफारि नङा होमबा? फरायनायनि थाखायबो नोङो गियान सोरां बिथांखि
बड'फा UN ब्रह्म सुपार 50 बड'लेण्ड साइन्स एजुकेशन प्रग्राम बड'लेण्ड स्पेस एजुकेशन प्रग्राम बड'लेण्ड युथ इमप्लयमेन्ट मिशन डक्टर बासिराम बर' डक्टरेल फेल'शिप बड'लेण्ड ओभारसीज स्कलारशिप सुबुंथिनि थान्दै बिनेश्वर ब्रह्म बड'लेण्ड नलेज सेन्टार फिन रोदोमखां आगोल दावहारु बिथांमोना जाहाथे थांनानै थानो हायो बिदि लाइमोनफोरनि जौगानाय खामानिखौ ओरैबायदि मोजां मोजां बिथांखि माने स्किम बानायनानै मिशन लानानै खामानिखौ मावबोबाय थादों दानि सरकाराबो हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननाय सरकाराबो प्रमद बर' सारनि आमोलाव जेरैबायदि लाइमोनफोरनि जौगानायनि खामानि जादों बिदिनो जाथों आरो जानांगौ आरो नोंथांमोना जे गेरेन्टि होदोंमोन आइजोफोरनो बोसोरे 40 कौटि राङारि अनसुंथाइ होनाय सेनियर सिटिजेन बा बोराय बेन्थ'नि थाखाय आरो मा होनो बेंगुराफोरनि थाखाय 10 कौटि होनाय गोरिब गुन्द्राफोरनि थाखाय 50 कौटि रां होनाय बे होनो नागिरनाय थांखिफोरखौ नोंथांमोना खिन्थु दिनैसिम लायाखै मोननै नोंथांमोना इसि मिटिं खुंबाबो दा आङो सासे BTR नि लाइमोन जानानै नोंथांमोनखौ सोंनो लुबैदों आरो खावलायनो लुबैदों जे नोंथांमोना नोंथांमोननि गेरेन्टिखौ थाबैनो खालामनांगौ लाइमोनफोरनि थाखायथ' मैया हाग्रामा महिलारि बिथां बुंनाय बायदिबा जासिगोन दे मोजां नांबाय खिन्थु आइजोफोरनि थाखायबो नोंथांमोना थाबैनो लानांगोन बेंगुराफोरनि थाखायबो थाबैनो नोंथांमोना फैसाखौ हरनांगोन बोराय बेन्थ'फोरनि थाखायबो नोंथांमोना थाबैनो फैसाखौ हरनांगोन आरो गोरिब गुन्द्राफोरनि थाखाय बोसोरफ्रोमबो जे 50 कौटि राङारि अनसुंथाइ होनायनि खोथा बुंदों बेखौबो नोंथांमोना थाबैनो खालामनांगोन आङो मैया आदा बिक्रम दैमारिखौहाय मोनसे माने मिडियानि माने प्रेस मिटनि गेजेरजों जोंनि बड'लेण्डनि कन्ट्रेक्टरफोर जाय कन्ट्रेक्टरफ्रा प्रमद बर' सारनि आमोलाव लायाबिलिटि थानाय बिलखौ मोनैनि थाखाय बा मोननांगौनि थाखाय केस होदों हाइकर्टआव बै केस होग्राफोरखौ केसखौ लाफिननो थिनदों आरो बे खेथ्रआव आंहा जेबो बुंनांगौ गैया नाथाय आङो BTR रायजो राजा नोंथांमोनखौसो मोनसे बाथ्राखौ मोनथिहोनो लुबैदों कन्ट्रेक्टरफ्राथ' मोनथिखागोन आं जाय बाथ्राखौ बुंनो नागिरदों दा माने 2900 कौटिया क्र'रा खम फैसा नङा जोंनि बड'लेण्डआ मोनो 700-800 क्र'र बोसोरसेयाव SoPD फान्डआ 700-800 क्र'र बेखौहाय नोङो बड'लेण्डआव दस्रा जौगालु खामानिखौ नांथ'ला फुराना बिल हाग्रामा महिलारि बिथांनि आमोलाव लायाबिलिटि थानाय बिलफोरखौ हरग्रोजोबसै होननानै सरकारा थांखि लाबाबो 7-8 बोसोर समायनांगोन बे लायाबिलिटि फैसाखौ सुख'जोबनो थाखाय 7-8 बोसोर समायनांगोन मानोना 2900 क्र'र फैसाया खम नङा रायजो राजा नोंथांमोन प्रमद बर' साराबो नाजादों कन्ट्रेक्टरफ्रा हयथ' BPF नि जानो हागौ बिथाङा खुनु पार्टि नायाखै मोननांगौ नालाय मोनथों होननानै आयेन बायदियै प्रमद बर' सारनि आमोलावबो BPF नि कन्ट्रेक्टरफ्राबो बिलखौहाय मोनदों बिथाङाबो नाजादोंमोन दा एबार नुनोसै 5 बोसोराव जे 29,000 कौटिखौ हरजोबजानो लुबैदोंमोन बा मोनजोबनो लुबैदोंमोन एबारहाय हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायाव बे 29,000 कौटि जायनाखि लायाबिलिटि दं बेखौ बोसोरसेयाव हरो ना बोसोरनैयाव हरो ना 5 बोसोराव हरजोबनो हायो एबार जों नायसै हाग्रामा महिलारि बिथाङाथ' थांनाय 17 बोसोरावबो बै 2900 कौटिखौहाय हरजोबनो हायाखै एबारबो हरजोबनो हागोन ना हाया जों नायसै हरजोबनो हाबाथ' मोजां हरजोबनो हाबा बिराद मोजां दा जों नुगोन आरो जों नायगोन बड'लेण्डनि रायजो राजाफ्रा नायगोन आरो सोंगोन गासैबो नोंथांमोना मा मावनो खोथा होदोंमोन जायनाखि खामानि मावनो थांगासिनो दं बेखौ नायगोन आरो गेजेर गेजेर जोङो सोंबायबो थागोन नोंथांमोनखौहाय आङो बेखिनिखौ बुंनानै एसेयावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों।